बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान जों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो BLTनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, NDBनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा बे मुंख्लंफोरनि हिसाबा 5,000नि बांसिन जागोन। दा बेखायनो गासै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबबाय आरो लोगोसे मुंख्लं नखरफोरनि जि माने बिथांमोननि जिखिनि बेसेन बिथांमोना जिखिनि दिनै दुखु खस्थ'आव दङ गासै मुंख्लं नखरफोरनो जोङो दासिमबो मोजाङै बिथांमोननो सुबिदा होनो हायाखै बा सरकारनिफ्राय जोङो थोजासे दासिमबो मावफुंजोबनो हायाखै आरो आथिखालाव बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मानगोनां मिनिस्टार माने बसुमतारी मानगोनां चिफ दैदेननाय बे काउन्सिल मोननै बर' हारिनिफ्रायनो दिनै दैदेनगिरिफ्रा सामलायगासिनो दङ। उननि समाव सुक्तिनि दफा बायदियै बे मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ जिखिनि मोननो गोनां जिखिनि बिथांमोननि माने बिथिंफोर दङ बेखौ सुफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोगासिनो रायलायगासिनो दङ। आसाम सरकार भारत सरकारजोंबो रायलायदों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिखिनि सिमा बारायनायनि बिथिं बे खामानिया PP बार्मा कमिसननि गेजेरजों माखासे खामानिया मावफुंजाबाय, बिथाङा रुंसारि जाबाय। बिनि उनाव आशिष कुमार भुटाननि बिथाङा बिनि चेयारमेन जाबाय। दायो मोनसे फाइनाल स्टेपआव दङ आरो पलिटिकेल लेभेलाव गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय थानाय जादों। गोख्रैनो मोनसे मोजां आरो पजिटिभ रिजाल्ट मोनगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि सिमाया बारायगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बेयाव मर अट'नमास माने अधिक क्षमता होनांगौ। बे खामानिफोरखौबो जों बयबो एबसु UBPO सिगनेटरि आफाद आरो NDBनि मोनब्रै आफादजों ज'यै लोगो नांनानै हाबा मावनांगोन। बिटिआरनि बायजोआव ओंखारनाय फोरोंगिरिनि जि पस्ट भेकेन्टफोराव बिटिआरनिफ्राय जि फोरोंगिरि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बेयाव जयेन जाफैबाय। इयुनाव बिटिआरनि सिङाव बे पस्ट भेकेन्ट ओंखारब्ला बिटिआरनि बायजोनि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव गोनो गोथो दङ दासिमबो। बिनि सायाव नोंथाङा फोरमायो। जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा माने 60 जन 80 जन 100 जन बेबायदि बर' मिडियामनि LP स्कुला 800नि बारा दङ। जोङो गासै आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ लाबाय। बे बिटिआरानो जा बर' कसारि काउन्सिलानो जा गासै आसामाव आरो बे 800 स्कुलाव दायो सिंगल टिचार सनितपुर बिश्वनाथनि गोबां स्कुलाव दायो माने 0 टिचारानो गैया सरकारि स्कुल आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि लखिमपुर जिल्लायाव आरो गुबुन गुबुन जिल्लायाव माने प्राय 30 जनसो हाई स्कुलावनो जा LPआवनो जा MEआवनो जा बर' मिडियाम बेकग्राउन्ड नङै एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनि आरो बे मानसिफ्रा बर' नङा गुबुन हारिनि जाय मानसिफ्रा माने बर' मिडियामाव फोरोंनो हाया बेबायदि फोरोंगिरिफोरखौ जों थिसनना होदों आरो दिनै बे स्कुल खालामनानै बर' मिडियामखौ बुथारनानै बे स्कुल एसामिस मिडियामाव जयेन खालामनो होदों। बे गासैबो बिथिंखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जोङो गोख्रों रावजों जों प्रेसार होदों आरो बिथाङा 16 तारिखआव एबसु आरो साहित्य सभाखौ रायलायनो लिंदों। जोंनि सिंगल टिचाराव डाबल टिचार माने 3 फोरोंगिरि 2 फोरोंगिरि थिसननांगोन आरो जेब्लासिम थिसना बे जाफुंनाय नङा। टेटनि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव जेसेबां माने जेराव माने पस्ट भेकेन्ट दङ बेयाव आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों टिचार थिसननांगौ। बिटिआर सरकारनि टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों बिटिआरआव टेट थिसननांगौ। दा बे थिसननायनि बेबस्थाया उन सिगां जानायनि थाखाय मालाबा बिटिआरनिया आसामाव एप्लाइ खालामदों जिहेतु बिटिआरआव टेटनि पासनि संखिया जों मिथिनायाव 5000नि बारा बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो मालाबा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बिटिआरआव हाई स्कुल टेटआव एप्लाइ खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोन्दों। दा बर' मानसिया बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि सिङाव बा बिटिआरनि बायजोआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव एपइन्टमेन्ट मोना मानो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। नाथाय बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै दिनै माजुलियावबो बर' मानसिया एसामिस मिडियाम स्कुलाव मावनानै थानो गोनां जादों। दा बिथांमोना बिश्वनाथआव फैफिननो लुबैदों बे लिस्टखौबो जों होदों आरो जेराव बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचारखौ एपइन्टमेन्ट होदों बिनि लिस्टखौबो जों जमा होदों आरो बेखौ माने रिसाफल खालामनानै माने
बेखौ माने गोदानै भेरिफाइ खालामनानै हरफिननायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो कुनु मोनसे स्कुलाव पस्ट खालि थानो मोना आरो जाय जेराव हायो एप्लाइ खालामगोन नाथाय जोंनि सार्थ'आ जाबाय बर' मिडियामनि स्कुलाव जोंनो टेट टिचार नांगौ बर' मिडियामनिफ्राय टप 10 मार्कसखौ आवग्रिनो हायाखै बिनि सायाव फरायसाफोरनिसिम मा बुंनो ना 2018आव बिबुंसार बसुमतारिया 96% लानानै सेबायाव टप 10 मासि आवग्रिनो हादों बिनि उनाव 2019आव सासे जोंनि फरायसुलि बेबो माने टप 10 मोननो थाखाय 3 मार्क्स ना 2 मार्क्स आङो एक्जेक्ट गोसोआव गैलिया मिनिमाम मोनसे मार्क्सनि थाखाय बियो माने टपाराव फैयाखै देग्लाय जों नायबाय जे सानै माने जोंहा मनदिप बर' आरो दीपक बर' कुमारिकाटा इउ एन एकाडेमि आरो खैराबारि इउ एन एकाडेमिनि सानै स्टुडेन्टआ 97% मोनदों खिन्थु टपारनि लयस्टआ 98 दा जों बेखौनो खावलायदों जे फरायसायाबो जिखिनि नाजाबावनांगौ बेखौ नाजानांगोन फरायसा फरायसुलि जि जाया मानो गार्जेनाबो नाजानांगोन फोरोंगिरिफ्राबो नाजानांगोन नाथाय बिनि गेजेरावनो जाय स्टुडेन्टआ 95, 96, 97 मोनबाय बिसोरो मोजां स्टुडेन्ट बिसोरो माने क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों मोजाङै मार्क्स बिसोरो केरि खालामनो हादों जोंनि जि माने एग्जामनि जि बहि एन्सार शिट इभालुएसननि जि प्रक्रिया जायो जोंनि फोरोंगिरिफोरा एसे गोसो गुवारै जायफोरा मोजां स्टुडेन्ट बिथांमोनखौ गोसो गुवारै नायोब्ला बर' मिडियामनि एन्सार शिटखौ बर' मिडियाम टिचारानो नायो आं फोरोंगिरिखौ ब्लेम होनो नागिराखै जे मार्क्स खम होदों होननानै खिन्थु एसे गोसो गुवारै सेबा आरो हायार सेकेन्डारिया मोनसे नटिस बा इन्सट्राक्सन हरखायो जे मोजां स्टुडेन्टनो जेसेबां हायो जिखिनि बिसोर एन्सार खालामदों मोजां मार्क्स होनांगौ खिन्थु बे लेभेलाव मालाबा जोंनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव माबाफोर आख' फाख' जादों नामा जे आङो बांद्राय मार्क्स होयोबा बहिखौ आरो नायफिनोबा आं आरो थांफिननांगोन बिनि थाखाय जोंनि फरायसुलिया बन्सित जानाङा दा बेखायनो टपार मोननो हानाय जोंनियाव जथेस्थ' जग्यता दङ आरो टपार दिनै जोङो जिखिनि नायदों माने बे टपारफोरनि गेजेराव जोंनि बर' मिडियामनि केन्डिडेटफ्रा कम्पिट खालामनो हानाय जथेस्थ' क्षमता दङ आरो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्थाखौ जोङो 14 जुनाव होगोन जोङो लिस्टआव नायबाय सिगाङाव 65-75आनो टपार जायोमोन कमल कुमारनि देग्लाय माने 97निफ्राय 93आनो माने लयेस्ट माने काट अफ माने 90नि बिल' फैयाखै दा बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे दिग फार्स्ट डिभिजन 1975आ बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजन मोनदों बे मोनसे हाइस्ट रेकर्ड 15 बोसोरनि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जि हाबा मावनाय आरो बेयाव फोरोंगिरि गार्जेन स्टुडेन्ट गासैखौबो आङो धन्यबाद होदों खारन बिथांमोनासो फरायदों बिथांमोना नाजादों आरो जोंनिफ्राय जिखिनि मदद खालामनांगौ जों खालामदों गोजोन्थों